हेलो खुलुमबाय लोगोफोर गुड इभिनिं दायो दिनै 1 तारिख मोनाबिलिनि फासतासो जाबाय आरो 5 PM सो जाबाय टाइमा आङो माने दहायनो सानदोंमोन भिडिअ बानायनो नाथाय मोजाङै डिटेल्सै मिन्थियै थाखाय भिडिअखौ बानायनाय जायाखै नोंथांमोनाव आरो खनसेबाव गोदान बोसोरनि बयनिफ्रायबो हामलायनाय जासिहरबाय आंनि इउटिउब चेनेलनिफ्राय लोगोसे आं आसा खालामो नोंथांमोना बे एबार गोदान बोसोराव मोजाङै मोजां जिउखौ खुंलांनो हागोन लोगोसे बयजोंबो मिलायनानै थानो हागोन दायो आङो नोंथांमोननि सिगाङाव मोनसे इनफरमेसन होनो नागिरदों जाय बुस्थुआनाखि मा होनो बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय मा होनो रुपई होननाय जायगायाव आरो मोनसे एबसु अफिसखौ मा खालामदों मैया 31नि हरनि 10ता 11तानि गेजेराव फुरा सावनानै सयहांगार खालामलांदों आरो नोंथांमोना नुनो मोनखाबाय जानो हागौ निउसफ्राव गोबां नुनो मोनबाय आं बेखौ बुंनो नागिराखै दे आरोबाव खनसे नोंथांमोननि सायाव निउस होबावनो नाथाय आं बिदि सानाखै आरो आं सानदों माने आंनि इउटिउब चेनेलनिफ्राय माने जानानै आं गोबां दुखु मोनदों आरोना माबोरै होनना बुङोबा एबसु अफिस दुलाराय बर' फरायसा आफादा मालाबाबो दिनैसिम गाज्रि खामानि मावफेराखै आरो मावनायबो नङा मानो होनना बुङोबा बेवहाय गासै माने मा होनो जेनेबा रुल्स दंखायो बेहा रुल्सफोर थाजोबनायखासो बे रुल्स बायदियै मा होनो संबिजित बायदियै बिथांमोना मानिनानै सोलिबियो जे बेनि गाज्रि मावोबा सोरखौबा एरख'नांगौबा एरख'यो आरो बेफोरबायदि खामानिखौ गोदोनिफ्राय मावबोगासिनो दं आरो बियो बर' हारिनि थैनाय थांनाय गासैबो मोनफ्रोमबो बिथिंखौ बिथांमोना नायो जेरै जों मा होनो स्कुलाव फोरोंगिरि गैया स्कुलनि थाखाय धरना जायो आरो दायो मा होनो सेपारेट डाइरेक्टर बिगासिनो दं बिथांमोना आरो गोबां रोखोमनि माने खामानि जेनेबा हारियाव जेखिनि माबा मोनसे जाया मानो बिथांमोना मा खालामो मा होनो सल्भ खालामनो नाजायो आरो सोरनिबा गामियाव माबा जानाय सोरनिबा जायगायाव माबा जानाय ओरै जेनेबा माबा मोनसे गन्डगल जानाय बिथांमोना मा खालामो माने सेभ खालामनो नाजायो नाथाय बै फसंथानखौनो दिनै मा खालामदों गुबुन सिनाय मोनै मानसिफोरा बेखौ सावनानै सयहांगार खालामलांदों खोनानो मोन्दों बेयाव बाइक गंथाम दङमोन लोगोसे टिभि आरो सिङाव गोबां लेखाफोर लोगोसे टेबोल बिसिना गासैखौबो सावदों आरो माखासे बाहेरानि वालफोर जेवराफोरजों माबानायफोरखौ सिफायला लांजोबदों बेफोरबायदि खोनादों आरो माने 10निफ्राय 20 जनसोनि गेजेराव फैनानै जोबोर दुखुनांथाव आरो जोङो बर'फ्रा मानो बर'जों बर' गावजों गावल' बिदि जायो बहुद लासिंसिं बाथ्रा सोर खालामफैखो बेबायदि आसलथे बेबायदि खालामनाङा आरो मोनसे फसंथानसो बियो माने जाथिनि मोनसे बिराद गिदिर जोंनि हारियाव बर' हारियाव बयनिख्रुइबो देरसिन दा संगठन एबा मा होनो आफाद बेबो मोनसे आफादानो जाबाय नालाय माने बे मोनसे आफादा मा होनो बेनो देरसिनसै दा देरसिन माने बेनो गोदो गोदायनिफ्रायनो जेनेबा जोनोम जाजेननायनिफ्रायनो दिनैसिमबो बिथांमोना मोनसेबो मा होनो संबिजितनि बा रुल्सनि बेरेखा हाबा मावबोफेराखै आरो बिथांमोना थाद'आखैबो थाद'नाय गैयाजासे हारिखौ बिथांमोना फोजाखांगासिनो दं गामि गामि मा होनो फरायनाय गोरों जानांगौनि थाखाय बिथांमोना लेक्सार होबायो गामियाव थांनानै बुजायहैयो गामिनि मानसिफोरखौ बुजायहैयो बबेबा स्कुल बर' मिडियामफोर स्कुल मा स्कुलफ्राव बिथांमोना मा होनो कचिं होयो फोरोंहैयो माखासे स्कुलफोरखौ नायदिङो सरकारनिफ्रायथ' बेफोरबायदि दिनैसिमबो मोनफेराखै मोनदोंब्लाबो ओरैनो एसे एनै बिथांमोना गावसिनि पलिटिक्सनि सायावनो खामानि मावनांगौआनो बहुद थायो बेखायनो मा बिथांमोना बेफोरखौ माथा मारियो बिथांमोना जाबाय नेक्स्ट इलेक्सनाव माबायदि देरहानो हागोन माबायदि देरहानो हाया बेफोरखौ माथा मारिबायनानै बिथांमोना बिदि बर'नि जेनेबा माखासे मा होनो जौगानाय बा फरायनायनि फारसे जौगानायफोरखौ बिथांमोना हास्लाबजोबा नाथाय मोजाङै सानना नायोबा सोर BPF आरो सोर मा होनो एबसु सोर UPPL सोर NDP आरो सोर बायदि मैया आफाद मा होनो पिपल जइन्ट एक्सन कमिटि ना माबा मोनसे दंबावोना सोर बबे बायदि बायदि आफाद आरो जेसेबांखि फिसा फिसा बर'नि आफाद जाया मानो बिथांमोना गासिबो मोजांनि खामानिखौ मावनो नाजानांगौ जेनेबा फुरा गावनि थाखायल' स्ट्रं जोंनो साबसिन जोंनि साननायानो साबसिन जोंनानो मासिन बेफोर साननायखौ अननानै प्लिज गारदो गोरों गोरा नोंथांमोन जोङो पाब्लिकफ्रा जोङो मा एकदम जों मोजांखौनो सानो नोंसोर जेरै फिदिङो जों बिदिजोंनो थाङो नोंथांमोननि माइन्डआ जायना साबसिन गोथावसिन बुंलांनो हादों जों बिजोंनो गिदिङो सोर गिदिङो होनना बुङोबा जोंनि जाम्बा जाम्बि बर' सुबुंफोरा बिसोरखौ नोंथांमोना गोजौ थाखोआव बोखांबोनो गुबुन हारिजों रुजुनो गुबुन हारिजों माने फेर फाथिनो हानाय नोंथांमोना खालामनांगौसो बर' हारिखौ जाम्बा जाम्बि खालामसिननानै माने जोंनो
गोरों गोरा साफा सानैयानो जोंनो गिदिर गोलाव जालांबाय थानो बेफोरबायदि साननो नाङा। हारिनि थाखाय मोजां सेन्टिमेन्ट सान। मोनफ्रोमबो मा होनो ग्रुपआनो, मोनफ्रोमबो मा होनो आफादफ्रानो, मोनफ्रोमबो जेनेबा दलफ्रानो मोजाङै साननानै मा जाथिखौ बोखांनो नाजाबोदो। प्लिज बे समा गावजों गाव गोदोनि बायदि फेर फाथिलायनाय नङा। बेबो गुबुन हारिजोंबा आलादा खोथाबाव, गावनि हारिजों हारिनो बुहुत लासिंसिं। बेखायनो आङो बिराद दुखु मोनदों एबसु अफिस सावनायखौ। बबेबा बिपिएफ अफिसखौ सावबाबो दुखु मोनगोन, बबेबा एबसु अफिसखौ सावबाबो दुखु मोनगोन, बबेबा इउपिपिएलनि माबाखौ सावबाबो दुखु मोनगोन, बबेबा माबाखौ सावबाबो माबा मोनगोन आरो। आंनि बुंनाया जाहैबाय सोर सावदों बेखौ आङो थांखिनानै बुंनोबो हाया, मानो होनोबा जों मेगनजों नुवाखै। आरो बियो बर'आनो जागोन, मानो होनना बुङोबा बेयो बर' जायगा। गुबुन हारिया जोंनि बिटिएडिनि एरियायाव बेबायदि सावनो थाखाय इसिबां पावार गैया बे रुपहि बायदि जायगायाव। स' आं बेखौ बुंनानै दोनथ'नोसै नोंथांमोन। आं बिराद दुखु मोनदों, जोबोद दुखु मोनदों। आरो नेक्स्टआव बिदि दा सावथों, बिदि गन्डगल दा खालामथों। आरो बे सावनायखौ लानानै माखासे जेनेबा मा होनो दुलाराय बर' फरायसा आफादनि मानसिफ्राबो जेनेबा रागा जोंनानै गुबुन फिन खिथेर दामावथों। गावजों गाव जेनेबा बे जाय सावदों बिथांमोनखौल' नागिरनानै हमनानै जेनेबा साजा हो। आं बेखौनो खावलायो। बिथांमोनखौ जेनेबा नागिरनो नाजा, नाथाय गावजों गाव उमुगा उमुगखौ सावबायनो जोंबो सावफिननांगौ, ओरै खालामनांगौ। जेनेबा बिदि मोनथिलायनायनि उनाव बेबायदि दा खालामलायथों। स्रि स्रि मोजाङैनो जेनेबा पिसफुल बयजोंबो गोरोबलायनानै जेनेबा समाधान खालामलायबानो जाबाय। आं बेखौनो बुंनानै आंनि चेनेलनिफ्राय बेखौनो दोनबाय। गोदान बोसोरनि बयखौबो बरायबावनानै दिनै बेखौनो दोनबाय। खुलुमबाय, बाय बाय।